खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बङाइगावआव सानै आइजो फालांगिरि हमजादों। हाजोनि मेट्रिक आनजाद मिरुआव दाखाथि बेसेन गोसा मुवा बेसाद आरो गोनांथार डकुमेन्ट्सफोरखौ खावनानै लांदों। गान्जाजों लोगोसे साथाम सुबुंखौ हमनो हादों। कलियाबराव मासे मैखौ सौख्लायनानै जोखोम खालामदों। ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव सानै बिसि फिसाया हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बङाइगावआव सोलिगासिनो दङ आयेन बेरेखा आइजो फालांगि एबा आइजोफोरखौ लांखारग्रा रेकेट। बङाइगाव जिल्लानि जगिकपायाव पुलिस बिफाना आइजो फालांगिरि रेकेटनि हेंथायै अपारेशन खालामनानै सानै आइजोखौ बोखांनो हादों। समबारखालि हराव जगिकपा पुलिस आरो जिआरपिआ निउ बङाइगाव रेल स्टेशनाव सिग्रोमनानै सानै फालांगिनि आखायाव गोग्लैनाय सानै आइजोखौ रैखा खालामदों। जगिकपा पुलिस थानानि एएसआइ उत्तम रायनि दैदेननायाव निउ बङाइगाव रेल स्टेशनाव बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बोखांनो हानाय सानै आइजोखौ जाहिरुद्दिन पट्टार मुंनि सासे सुबुङा गुबुन रायजोआव खामानि होनो थाखाय हारियानासिम रेलजों लांनो निउ बङाइगाव रेल स्टेशनाव लाबोदोंमोन। नाथाय पुलिस आरो जिआरपिआ सानैबो आइजोखौ बोखांनानै रैखा खालामनायजों लोगोसेनो जाहिरुद्दिन पट्टारखौबो हमनो हादों। ओरैहाय जाहिरुद्दिना पुलिसनि सिगाङाव सिमान लानायनि उनाव जगिकपा कनराबिलनि आब्दुल रहिम मुंनि गुबुन सासे सुबुंखौबो पुलिसा हरनि समावनो एरेस्ट खालामदों। गुवाहाटी हाथिगावनिफ्राय आब्दुल रहिमखौ एरेस्ट खालामदों जगिकपा पुलिसा। रिपर्ट बायदिब्ला आब्दुल रहिमा सिगाङावबो जगिकपानि सासे आइजोखौ 50,000 राङाव फानहरदोंमोन। रायजोआव सोलिगासिनो दङ मेट्रिक आनजाद। मेट्रिक आनजाद सोलिगासिनो थानाय समावनो रायजोनि मोनसे आनजाद मिरुआव सिखावनि उदखार खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। कामरुप जिल्लानि हाजोआव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला हाजोनि पासगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि मेट्रिक आनजादनि मिरुआव सिखाव हाबदों। सिखावा आनजाद मिरुआव दरजा सिफायनानै हाबनानै माखासे बेसेन गोसा मुवा बेसादजों लोगोसेनो गोनां डकुमेन्ट्स आरो फोरमानलाइफोरखौ लानानै थांदों। पासगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि आनजाद मिरुआव मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादा सोलिगासिनो दङमोन। बेनि गेजेरावनो दिनै थांनाय हराव सिखाव हाबनानै गंबा सीसीटीवी केमेरा, गंनै लेपटप, गंसे इनभार्टार, गंसे प्रजेक्टर, गंसे स्पिकार, गंनै प्रिन्टार मेसिन, गंसे जेरक्स मेसिन, गंनै मटर पाम्पखौ खावनानै लांदों। बेनि अनगायैबो सिखावा फरायसालिनि माखासे गोनां फोरमानलाइ आरो डकुमेन्ट्सफोरखौबो खावनानै लांनायनि सन्देह खालामदों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाजो पुलिसा जाथायसालियाव थांनानै बे जाथायनि बागै नायबिजिरनो जागायहोयो। बबेखानि कामरुप जिल्लानि फरायसालि नायदिंगिरि एबा एएसआइ अपुर्ब ठाकुरियाबो जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो होननानै शिलंआव फोरमायदों। एन्टि नेर'टिकआ रेड खालामनायनि गेजेरजों दलगावआव समबारखालि 25 किल'ग्रामसो बिबांनि गान्जाजों लोगोसे साथाम सुबुंखौ हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दलगाव महकुमानि सिङाव थानाय बाथाबारि गामियाव सिग्रोमनायनि गेजेरजों मोननाय जादों गोबां बिबांनि गान्जाखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसा गंसे टाटा डिआइ ट्रेलर गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव 25 किल'ग्रामसो बिबांनि गान्जाखौ मोननो हादों। हमनानै मोननाय गान्जानि बेसेनखौ 2.5 लाखसो जागोन होननानै पुलिसा सन्देह खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ करगा बाहादुर बारेदुआ, हरिकृष्ण सरकार आरो दीपांकर चौधुरी होननानै सिनायथिनो होदों आरो बिसोरो गोबाव समनिफ्रायनो गान्जानि फालांगि खालामबोदोंमोन होननानै मिथिनो हादों। कलियाबरनि बड' असक ओनसोलनि 37 नं राजा लामायाव गंसे गोख्रैयै खारनाय गारिया लामा बारस'बाय थानाय मासे मैखौ दिनै फुंनि समाव सौख्लायनानै खारदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सौख्लायनाय गारिनि बिगोमाया मैखौ लामा सेराव दोननानै लोगोनो खारलांदोंमोन आरो जायगानि सुबुंफोरा थाबैनो सौग्रावनाय जायगायाव फैनानै हाग्रा बिफाननो खौरां हरनाय जादोंमोन। बबेखानि सौख्लायग्रा गारिखौ खारखोमानायनि जाहोनाव हमनो मोननाय जायाखै। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगोनो हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा गोब्राब जोखोम जानाय हालोदाव मैखौ बोखांनानै फाहामथायनि थाखाय
भेटेरिनारियाव लांनाय जायो होननानै फोरमायदों। जालुकबारि ओनसोलाव समबार मोनानि समाव ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव जरासे बिसि फिसायखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसि फिसाय सानैखौबो आसाम पुलिसनि स्पेशल अपारेशन ग्रुप एबा SOG नि गेजेरजों हमनो हानाय जादों। हमजानाय सानै बिसि फिसायखौ साद्दाम हुसैन आरो करिसन नेना होननानै सिनायथिनो होदों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरनिफ्राय मटर साइकेलजों लोगोसे ड्राग्सनि 14टा फिसा बाक्सुफोरखौ मोननाय जादों। बे जाथायनि बागै नायबिजिरनो थिरांथा लाबाय होननानै पुलिसआ मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।